फाइनाली आरोबाव आङो खेबसेबाव CDP प्रग्रामाव आं फैदों दिनैहाय फाइनाल बे दिना जानायलाय प्रग्राम सोलोंनायनि उनावहाय निश्चय दिनै प्रग्रामनि रिजाल्टखौहाय मोनबाय दा आदा माबायदि मोनदों गोसोखौहाय माने आं गावखौनो एकदम गथ'फोरजों थानानै दारि गोमोन जानायलाबो सेंग्रा मोननाय थादों नायलाय ओरैनो बेखार न'आव थानाय जायो बेखौ जोङो सिन्था खालामनानै गथ'फोरनो जों माबा मोनसे मेसेज माने रादाब होनानै बिथांमोननि जिबनाव बा बिथांमोननि गियानाव माने जोङो बांसिन आगबारायहोनो थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों जायखौ जोङो बुङो चिल्ड्रेन डेभेलपमेन्ट प्रग्राम जेरावहाय जोङो नट अनलि स्पिरिचुवेलि जिउनि थाखायल' नङा माने देरनायजों लोगोसे जों माबोरै जोङो खामिलांनांगौ माबोरै जोङो जिबन जापन खालामनांगौ बेनि सोमोन्दै जोङो फोरोंनाय जायो टटेलिटि माने मानसिनि जिबनाव मा मा गोनां उन्दैनिफ्राय लानानै देरजासिम मा मा गोनां बेफोरखौ जोङो माने बिथांमोननि जिबनाव जों फोरोंनाय जायो बेनिखायनो बेफोराव गोबां इन्टारेस्ट लानानै जोङो माने खुंनाय जादों आदा सरन डाइरेक्टर बिथाङानो बे प्रग्रामखौ कमप्लिटलि दैदेननाय जादों आरो बे प्रग्रामखौहाय आदायानो दैदेननाय जादों आं गोजोननाय मोन्दों नुनानैहाय आं गोबाव समसिममोन आदाखौ लोगो मोनैया खिन्थु लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों बिथाङा जाहैबाय बे प्रग्रामनिनो डाइरेक्टर मावफुं खालामगोन दा बे रादाबखौ बे बिथां बिखु इउटुबार जाहैबाय इउटुबारनि गेजेरजोंहाय माने मानसिफ्रा बेखौ नायगोन आरो साबस्क्राइब खालामगोन लाइक खालामगोन अननानै खावलायहरनाय जाबाय डाइरेक्टर जानानैहाय अके आदा थेंक इउ बे समाव आदाखौ आं लोगो मोनबाय आरो बिनि उनाव माखासे आङो जे प्रग्राम अर्गानाइजारफोर दङ बिथांखौबो आं लोगो लागोन निस्सय आसा खालामदों थेंक इउ सै खस्थ' मोनाखै दा मोनाखै खस्थ'ब्लाबोथ' बिनि बांसिन माबा मोनसे थुलुंगा मोनदों मोदोमनि जिउनि बेखायनो हामबाय नों जायफ्रा हेफाजाब होलायबाय फोरोंगिरि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै नार्जारि आदै सुसेन नार्जारि बिथांमोनानो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदो आरो दंबावो गोबां लोगोफोर अब्लाबो आं हानायमानि नोंथांमोननो देखायगोन आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला निस्सय साबस्क्राइब आरो लाइक शेयारखौ खालामगोन फैगौ समफ्राव आरोबाव जोङो लोगो मोनगोन थेंक इउ Guma guma ke mara swatter nadi seuta ke ek patar se mara ha swatter nadi seuta ke ek patar se mara dwrwmni oglaron nungsulo kasubo jadg gitawe tali bajao tali bajao tali bajao ताली बजाओ ताली बजाओ ताली बजाओ रे ताली बजाओ ताली बजाओ ताली बजाओ बहुत ही बहुत अच्छा है यीशु बहुत ही बहुत अच्छा है takwi nadi takwi nadi takwi nadi takwi nadi ताली बजाओ ताली बजाओ ताली बजाओ रे ताली बजाओ ताली बजाओ ताली बजाओ रे Undai, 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 gotofोरजों मुलुग संसाराव जुथाङि जिसुनियाव जानजि खाफ्राना undai, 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 गथ'फोरजों मुलुग संसाराव जुथाङि जिसुनियाव जानजि खाफ्राना बियो सानसे फैफिनगोन समायनि बै दाहाराव बुथुम बुथुम सायख'गोन गावनि बिसाखौ बियो सानसे फैफिनगोन जोमैनि बै दाहाराव बुथुम लेंनाय गथ'फोरजों मुलुग संसाराव My heart to the King of Kings. Blessed Jesus, lead me on. Thank you. Next year now, उन्होंने
Saya semuanya. Ampai. Interview. Ampai. Senior. Akol. Pantuna usahawan yang meninggal. From me, that is on the mighty, on the mighty, on the mighty, on the mighty. Okay, thank you. Next, becomes Glorious Bosmodari. Next, David Nazari. Zoshing Vishnu Ramsari. Vishnu Ramsari. Mana apa yang kita dokter? Jion Nazari. बिसुनो जाहैबाय आफ्टर 5 days दिनैहाय फाइनाल रिजाल्ट ओमफ्राय रिजाल्टखौ मोनबाय ओइ बाबु माबायदि मोनदों मोजां मोनदों नेक्स्ट इयाराव फैगोन ना फैया फैयो दा जोंनि ग्रुपआ फार्स्ट देरहादों so we are happy and congratulations to us मा ग्रुप intermediate फार्स्ट बेस्ट एवार्डखौ बिथांमोना मोनदों निश्चय आसा खालामदों बाबुमोन नेक्स्ट इयाराव फैबावदो ना माथो मैनिमोनलाय बाबु नों बोल्दिगाव बेयाव थानानै माबायदि गोजोननाय मोनखो नोंलाय मोजां मोनदों हाब न'आवखौ सानबा दोनबोनानै राङिजराव फैनानैहाय जे माखासे ससियेल एक्टिभिटि सोलोंबाय बे सोलोंनायाव गोजोननाय मोनदों फोरोंगिरिफ्राबोथ' मोजाङै फोरोंदों बेखौनो रिपिट बानायनानै नायगोन आच्छा अब्लाबो आसा खालामदों निश्चय बिथांमोना मोजां केरेक्टार दानो हानाय बेबायदि मोनसे प्रग्रामखौहाय राङिजरा फार्स्ट प्राइज मा ग्रुपनि जुनियर ओमफ्राय मा होनो बे स्टुडेन्टबो दङ जुनियरनि स्टुडेन्टफोर जुनियर बेस्ट स्टुडेन्ट गोजोननाय मोनदों दिनैहाय नानि बाबुमोनजों फैनानैहाय वा मा नामलाय नोङो क्वीन स्टारबो आरो क्वीनबो माबायदि मोनदों प्रग्रामाखौ गोजोननाय मोनदों नेक्स्ट इयाराव फैबावगोन दा बेस्ट स्टुडेन्ट मा नेक्स्ट इयाराव फैनानै उन्दै गथ'फोरजों You take. Okay. Hey, माबायदि मोनदों? अच्छा है. मोजां मोनदों दा? मोजां मोनदों. बरियामोन दा? बरिया मोनदों. सानबा थानानै नों न'आवखौ गोसोखांदों नामा? गोसोखांथ'वाखै एसे दा मोनायाव गोसोखांबाय. दा मोनायावथ' मोसानाय दंबावो. दा मोनायाव मोसायै गारामाया जिथोंसै. थांनो गोसो जादों न'आव? थांनो गोसो जाथ'वाखै. जाथ'वाखै दा? वाव नेक्स्ट इयाराव लोगो मोनबावगोन. नेक्स्ट इयाराव डेट बावदो एसे गोजौ. Hi.
jadw